चिरांनि खुंग्रिङाव फोजोंदों खाथि बिहुनि 115 जरा आलारि बाथि। आलारि बाथिखौ फोजोंजेनो मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। दिनै रायजोनाङै गुबुन गुबुन जिल्ला आरो ओनसोलफोराव खाथि बिहुखौ सोमखोर माइ आबादथिलियाव आलारि बाथि फोजोंनानै समायना खालामनानै फालिनाय जायो। बेजों लोब्बा लाखिनानै दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दाखिनगाव गामिनि माइ आबादथिलियावबो खाथि बिहुनि 115 जरा आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे खाथि फोरबो एबा खाथि बिहुनि गिबि आलारि बाथि फोजोंजेनो आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। लोगो लोगो खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजायाबो फारियै आलारि बाथिखौ फोजोंनानै खुंग्रिं दाखिनगाव गामिनि सोमखोर माइ फोथारखौ समायना खालामो। गासा सावनाय फोरबो आरो आबादारिफ्रा बे खाथि गासाखौ सावो। बिसेसके जोंनि समाजनि आइजोफ्रा आर'ज गाबो खाथि गासा सावनानै जोंनि आबादा मोजां जाथों आरो खैफोद आफोदनिफ्राय रैखाथि मोनथों। खारन आबादारि जाथि आबादखौ रैखा खालामनो हायोबानो न'खरा जौगायो। गासै आसामाव दिनै बेखौ फालिदों। आसाम सरकारा मोनसे थांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्लायाव आबाद बिफानखौ बे हाबाफारिखौ फालिनो थाखाय बिथोन होदों। दिनै निस्सय चिराङावबो फालिदों सरकारि भाबै। आङो सापागुरियाव कृषि बिफाननिफ्राय बा आबाद बिफाननिफ्राय फालिनाय हाबाफारियाव थानानै फैदों। दा बियो जोंनि मोनसे हारिमु आरो दोरोंजों सोमोन्दो दङ। मोनसे समाव जों मानसिफ्रा हयथ' बांद्राय मेटेरियेलिस्टिक जालांदों, हारिमु दोरोंखौ जोङो बावलांदों। लासै लासै नाथाय जोंनि दा गोदान जोलैफ्रा बाहेरायाव फरायहैनानै दुनियाखौ नुबोदों जे गावबा गावनि हारिमु आरो दोरोंखौ लानानै बेसेबां कनसियास दुनियाया। दा बैसागुआबो बिदिनो जोंनि हारिमु दोरोंजों सोमोन्दो दं। दमासियाबो दं, खाथि गासा सावनायाबो दङ। बेनिखायनो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायफोरनो आंनिफ्राय आं साबायखर जासियो। आरो लोगोसे आसामाव थानाय एबा भारतबर्षआव थानाय जोंनि बर' मानसियानो जा एबा गुबुन गुबुन हारियानो जा बयनोबो दिनै बे फोरबोनि मुङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं गाहाम हामलायनाय जासियो। लोगोसेयैनो दिनैनि बे खाथि गासा सावनाय फोरबोनि दिनावनो गोथार सानाव जोंनि बिटिसि ओनसोलनि मोनसेल' एयारपर्ट रुपसि एयारपर्टनिफ्राय एलायन्स एयारलाइन्सआ एर'प्लेन सार्भिसखौ रिजिउम खालामफिनदों। आरो बे बोसोरसे धरि माने बन्द' जानानै दं। आगोलाव फ्लाइबिग मोनसे एर'प्लेना सालायोमोन, नाथाय बे गोबां खारनाव बन्द' जानानै दा एलायन्स एयारलाइन्सआ बेखौ सालायनो थांखि लाबाय। बे एयार इन्डियानिनो मोनसे सिस्टार अर्गेनाइजेसन आरो भारत सरकारनि मोनसे एयारलाइन्स। बे हिसाबै बियो आरो बन्द' जानायनि बाथ्रा गैलिया। दिनै आङो फ्राय थांनानै ओरैबायदि मोजां मोनबोदों। आंखौ एयारपर्टनि इनसार्जआ बाहायबो बाथि सावहोदों शुभारम्भ खालामनायनि। आरो दिनैनि प्रथम दिनावनो जे बाहाय जि फ्लाइट फैयो बे 72 सिट केपासिटिनिल'। फ्राय 65 जनसो पेसेन्जार बाहाय जमा जानानै दंमोन रुपसिनिफ्राय। कलकातायाव थांगोन आरो बाहाय पेसेन्जारनि आंखाल गैया। जोबोद मोजां खौरां बियो। बेनिखायनो दिनैनि बे गोथार सानखौ आं जेब्लायबो गोसोआव लाखिसिगोन। रुपसि एयारपर्टआ मोनसे जि केटेगरिनि बे केटेगरियाव थारमाने माखासे फेसिलिटिफ्रा गैया, जेरै नाइट लेन्डिं आरो रानवेया गुसुं जायो। रानवे गुसुं जायोबा गिदिर एर'प्लेना बारनो हाया। बे मोनसे प्रसेस सोलिबाय थादों डिपार्टमेन्टनिफ्राय आरो एयारपर्ट अथरिटि अफ इन्डियाबो सार्भे खालामबाय थादों जे रानवेखौ फोलावनो हायो नामा। एटलिस्ट 1200 मिटार्स गोलाव जायोबा गिदिर फ्लाइटखौ बानो हायो। दासिमाव जोंहा 800 दङ आरो 800आबो कमप्लिटलि जोङो रानवेखौ बाहायजोबनो हाया। दिनै मोनसे फग जादोंमोन, खुवा, आरो बाहाय एर'प्लेनखौ नुवा जादों। दा बेनि थाखाय बानायाबो लेट जादों। जेब्लानाखि जोंना बे रानवेया खुब आपग्रेडेड जागोन, हाइटेक जागोन, अब्ला एफा एनै खुवाया बाहाय जोबोद बादा होगोन। बिनि मोनसे प्लेनिंआ सोलिबाय थादों।